चिरां जिल्लानि बेंटल देवलगुरि गामियाव गेस सिलिन्डारनि बेफ्रुनायजों अर खामनानै गोबां खहा। नोंथांमोनाबो गेसजों ओंखाम सङो नामा? जुदि सङोब्ला साबधान। मानोना गेस सिलिन्डार बेफ्रुनानै अर खामनायजों खहा जानाया जाफेरै एबा खोनाफेरै बाथ्रा नङा। चिरां जिल्ला बेंटल हालामनि रुनिखाता थानानि सिङाव थानाय देवलगुरि गामिनि थागिबि मुस्रि सन्जय बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'आव थांनाय मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव ओंखाम संफुबाय थानाय समाव गेस सिलिन्डार बेफ्रुनानै इसिं न'आ सेवहांगार जायो। खाफाल गोनांदि बिमा-बिफा गैजायै बिब'-फंबाय सानैल' नखरनि सन्जय बसुमतारीजों लोगोसे बिनि बिब' आरो न' गंनैया जेबो खहा जायासै। बड'सा खौरांगिरिनि सिगाङाव बिथां सन्जय बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बिलिफां समाव ओंखाम संनानै बायजोआव ओंखारनाय समाव मिथिस्लाबाजासे गेस सिलिन्डाराव अर जोंखाङो। नाथाय गाव आरो गामिनि सुबुंफोरजों खौसेयै खोमोरनो नाजायोब्लाबो अरखौ खोमोरनो हायाखै। जायनि जाहोनाव अरा बारासिन जोंदों आरो न'जों लोगोसे सिङाव थानाय लाइ-लथर गासिबो सेवहांगार जाजोब्बाय होननानै नखरनि सन्जय बसुमतारीया फोरमायथिदों। दा बेयो चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय बे देवलगुरि गामि। दायो जोंनि न'आव मैया थांनाय मोना हराव बेबायदिनो गेस ओंखाम संबाय थादोंमोन। बे ओंखाम संनायाव जों ओंखाम संनो जाननानै दोन्दोंमोन। बे जाननानै दोननायावहाय जोङो बायहेरायाव ओंखारदोंमोन। ओमफ्राय आंबो बायहेरायावमोन। ओमफ्राय बे समावनो मिन्थिस्लाबासै जों गेसा हारसिंनो जोंबाय माबायाव गेस सिलिन्डाराव। ओमफ्राय खोमोरनो थांदोंमोन आं। ओमफ्राय बारा जोंनायखाय आङो ना बिदिनो गिनानै खारबाय। गिनानै खारनायजों लोगोसेनो गासिबो न'खौबो ओमफ्राय बिदिनो गामिनि माखासे मानसिफोराबो नुनानै फैबाय। बेनो जोङो खोमोरनो नाजादोंमोन, खोमोरनो हायासै। दायो खोमोरनो नाजासेबो हायियावनो बिदिनो न'-थ' खामजोब्बाय। थोरसि लथा गासैबो। ओमफ्राय बेजों लोगोसे मबाइलखौबो थाल मोनाखैमोन आं बे टेबोलाव दोन्दोंमोन। ओमफ्राय मबाइलाबो थांफाबाय। दा ओमफ्राय बिदिनो साखाथि फाखाथिनि गय बायदिसिना थांबाय आरो। खयथासोआव जादोंमोन? 6थासो जाबायमोन। ओमफ्राय दा पुलिसफोर माबाफोर सरकारनि माबाफोर फैदोंमोन? पुलिसफोरथ' फैदोंमोन सरकारनिफ्राय, बाट बिसोरो दाबो माबानो हाथ'वाखै आरो। बेखायनो दिनै फुङावहाय थांदोंमोन आरो आं। ओमफ्राय सिलिन्डारखौ बिहरनायखाय लानानै थांबाय। दा बिसोर उनाव माबोरै खालामो बेखौ मिथिया आरो। बिसोरथ' होनलांदों दायो एप्लिकेसन बिहरदों मोनसे आंनाव। दा एप्लिकेसन होयोबा गावसोर मा एक्सन लायो दा बेखौथ' मिन्थिथ'नाय जाया आरो। बेनोसै आरो। गेस सिलिन्डाराथ' सिगांनिफ्राय सावबाय थायो। ओमफ्राय बे गेसा दाख्लैसो चेन्ज खालामदोंमोन। बबेनिफ्राय लायो? बेयो दायो जोङो बै नान्दुआवहाय लायो बेंटल। जों जेबो रावबो खहा जायासै। जों खारजोबनायखायनो जेबो दुखुबो मोननाय जायासै। दा बेनो गिनानै खारनायजों आरो। माबा मोनसे जागौमोन। बिदिनो जोंब्लावनायजों माजों खामलाबायनोबो हागौमोन।